गोजोनथाव बाथ्रा जोंनि बिरगोस्रि हारिमु आफादनि जिथु 25थि रुपारि फोरबो मायथाइ फालिनाय हाबाफारिखौ बानजायफानानै दिनै जिथु हारिमु हानजा सुरनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बेखेवनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। बेवहाय जोङो दिन्थिफुंनाय हाबाफारिनि गेजेराव माने हाबा दाननाय हाबाफारि, माइ गायनाय, ना गुरनाय, खेराइ मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय, थावख्रि लुनाय बायदि रोखोमनि हाबाफारिखौ बेयाव दिन्थिफुंनाय जादों आरो बेखौ नुनानै आं गावखौनो गोग्गानाय मोनदों। जिहेतु बेफोर बाथ्राखौ सानफ्रोमबो जिहेतु नुबाय थाया, मोनबाय थाया, दिनै गोसोखांनो मोननानै गोजोनग्लायनाय मोनदों। आरो बे हिसाबैनो दिनै जिहेतु जोङो बर' हारिनि खौ राफोद खालामनो थाखाय जोङो माने गभर्नमेन्टनिफ्राय जिहेतु मोनसे GI टेग मोननो हाबाय, सिक्युरिटि मोननो हाबाय, गामसायानो जा, आर'नायानो जा, नारजि अमा, अनला खारि बायदि बिथिं जों जिखिनिखौ मोननो हाबाय। आरो बेनि गेजेरजोंनो जिहेतु आरोबाव मोनबावनो नांगौ दङ जोंनि सिजौ दंफां। सिजौ दंफाङासो जोंनि बाथौ धोरोमनि गुदि गाहाय नेरसोन। बे नेरसोनखौबो लाफानानै जों GI टेग मोननायनि हाबाफारियाव थांबाय थादों। आरो बर' हारियाव जिमानखिनि बिथिंफोर दं बेखौबो राफोद खालामनो थाखाय गभर्नमेन्टनि फारसे बेबादि जोङो डिमान्डखौ लाखिबाय थादों आरो बेनि थाखायनो दिनै बेफोरबायदि हाबाफारिखौ लानाय जादों। बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों हारिनि गेजेराव खौसेथि फैयो होननानै नोंथाङा साननानै बेफोरनि गेजेरजों मोनसे हारियाव मोनसे माने गोरोबलायनाय खौसेथिया नुजाफैयो आरो दिनै बेनिनो मोनसे सिनायथि। दिनै नोंथांमोना नुनो मोनदों माने जिखिनि सुबुङा बेवहाय बाहागो लाफैबाय बर' हारिनि हिसाबै जोंनियाव गासैबो मोनसे गोरोबथिनाया फैदों, बेखौनो आङो फोरमायदों।